नोंथांमोन बे गोमानाय बा आन्दायनाय सुबुंनि मुङानो जाहैबाय बिरेन ब्रह्म। फिसाजोनि मुंखौ खोन्थादों अर्मिला ब्रह्म। दा बियो हावरायावहाय गोमानानै दङ। नैबे बिरेन ब्रह्म होननाया बेंगलरनिफ्राय रङियासिम ट्रेन गाखोलांदोंमोन, नाथाय आन्दायनानै हावरायाव ओंखारफ्लांदों। बियो हावरा जंक्सनावहाय दंहैयो। दा बेनिखायनो नोंथांमोनहा एसे मदद खालामोब्ला जोबोद गाहाम। हेल' रायजोफोर, खुलुमबाय। आङो बेसेबांबा गोबाव दिननि उनाव दिनै लं भिडिअ लानानै फैदों। दा बे लं भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय सोरबा गुबुन सासेखौ मदद होनाय। रायजोफोर, माने सासे सुबुङा मोनसे गिदिर खैफोदाव गोलैनानै दङ। दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो, आरो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो नोंथांमोननि लोगोफोरनो, जाहाथे जोङो नोंथांनि बे भिडिअखौ शेयार खालामनायनि गेजेरजों सोरबा सासे सुबुंखौ मदद खालामनो हायो। नोंथांमोन दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। बे जाथाया नोंथांमोन बे जानुवारि दान 2025 इं मायथाइनिनो 10 अक्ट' खालि जादोंमोन। 10 तारिख जानुवारि 2025 खालि माने जोंनिनो सासे बर' सुबुङा न'खराव खैफोद जादों होननानै, माने न'खरावहाय बिजामादै थैदों होननानै, बिजामादै रुंसारि जादों होननानै बियो बेंगलराव खामानि मावबाय थानाया बेंगलरनिफ्राय माने न'सिम थांनो होननानै रङिया रेलवे स्टेशनाव ओंखारहैनो होननानै एसएमबिटि रेलवे स्टेशन बेंगलरनिफ्राय बियो 10 तारिख खालि गाखोलांदोंमोन आरोखि। दा बेखौ लोगोफ्रा टिकेट बानायनानै ट्रेनावहाय दिखोहरदोंमोन। बेनिफ्राय बियो थांनानै बिनि मेन्टेलिटिया एसे प्रब्लेम जादों आरोखि। बिनिफ्राय बियो हावरायाव ओंखारहैफ्लांदों। हावरायाव ओंखारहैनायाव माने सासे लोगोआ ओजोंनिफ्राय कन्टेक्ट खालामहरदों जाहैबाय बेंगलरनिफ्राय। जाय सुबुङा आंनो बे भिडिअखौ बानायनो थाखाय खावलायहरदों आंखौ, बियो कल खालामनाय समाव बियो गावनि जायगाखौनो गाव बबेहाय दं गैया बेखौ खोन्थानो रोंला जाहैबाय। दा बिनिफ्राय बियो साखाथियाव थानाय सुबुंफोरनो मबाइलखौ होलाय होननानै रायलायनायाव सासे बाङालिया खोन्थाहरदों जाहैबाय बियो हावरायाव दंफैयो होननानै। ओमफ्रायनो नै दिनै गिदिं गिदा जाबाय थाबाय, ओरैबो न'आव थांफिननो रोङाखिसै। न'खरनि नाम्बारबो गैया नैबेसिनाव, जायफोर लोगोफोर बेबो न'खरनि नाम्बारखौ हरनो रोङा। बेफोरबायदिनो माने बियो हावरायावनो कलकातायाव आन्दायबायनानै दंसै आरोखि। दा आं बेखौनो खावलायगोन, माने रायजो राजा नोंथांमोनहा अननानै प्लिज बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बे भिडिअआ न'सिम सौहैनानै न'खरनि सुबुङा हावरायाव नागिरनानै लांफैनो हायो। बा हावरायाव सोरबाफोर जोंनि बर' सुबुंफ्रा बे बिथांखौ सावगारिखौ आं होखादों, बे बिथांखौ नोंथांमोनहा सिनायोब्ला बा नुसनबायदोंब्ला थाबैनो आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अननानै कन्टेक्ट खालामहर, आरो नङाबा नोंथांमोनहा आंनिसिमबो कन्टेक्ट खालामहरनो हागोन, आंनोबो फोरमायहरनो हागोन। WhatsAppनि गेजेरजों डाइरेक्टलि फट'खौ हरना हर। बबेहायबा नोंथांमोनहा नुसनोब्ला हावरा एरियायावहाय बा कलकातायाव नोंथांमोनहा हमथानानै लाखि, आरो बेखौ जोङो न'सिम दैथायहरफिननांगौ, नङा होमबा रायजोफोर। आङो बै लोगोफोरनि नाम्बारखौ होना होगोन, लोगोसे आंनि नाम्बाराथ' गोबां सुबुंफोरनाव दंखायो। नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय। बे जाथाया ओरैबायदि जादोंमोन नोंथांमोन, बे 10 तारिखआवहाय बियो माने न'आव थांनो ओंखारनाया गावनिनो फिसाजोनि बिसाय, फिसाजोनि हौवा, नङा होमबा, बिजामादै जायो बेहा। बे बिजामादैया माने हठात मानिबा जाहोनाव रुंसारि जादों जाहैबाय। दा बे जाहोनाव बियो बेंगलर एसएमबिटिनिफ्राय ट्रेन गाखोनानै थांदोंमोन रङियासिम। बेनि लास्ट स्टपआ रङियामोन, ट्रेन टिकेटआ रङियाव बियो ओंखारहैगौमोन। दा लोगोफ्रा बिनि असे गामिखौबो मिथिया, बबे गामिनि बियो। दा ओरैबायदि दुखुनांथावना जाथाय आरोखि। दा बे बिथाङा, बे सुबुङा माने बैसोबो जाबाय, दा हावरायावनो कलकातायाव आन्दायबायनानै दं। बेनिखायनो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै नोंथांमोनहा जाहाथे बे भिडिअखौ न'खरनि एबा बिथांमोननि गामिनि बेखौ सिनायनाय सुबुंफोरा नुसननानै जाहाथे न'खराव इनफरमेसन खालामो। नोंथांमोनहा सोरबा मिथिगौबा, सोरबा सिनायोबा थाबैनो न'खराव इनफरमेसन खालामनानै हो अननानै प्लिज। आरो लोगोसे जोङो बेखौ थाबैनो रेस्किउ खालामनो हायो, जाहाथे बेखौ आङो मिजिं थाबाय नोंथां रायजो राजाफोरनिसिम, जाहाथे नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै बे सुबुंखौ मदद होयो। आरो आङो